खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बयबो आरोबाव गोदान बोसोरखौ बरायबाय। दिनै इंराजि बोसोर 2026 नि गिबि सान फुंनिफ्रायनो हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव सुबुंफोरनि होंगो दोंगो पिकनिक जानाय नुनो मोन्दों। बेबायदिनो नामघरफोर आरो मन्दिरफोरावबो सुबुंफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै आरो गोदानखौ बरायनायजों लोगोसे बयबो इसोरनि खाथियाव आरज गाबफैदों। 2026 मायथाइनि जौगाखांनाय आरो गाहामनि बुंफबनायखौ हामलायथि बावहरदों। नामघर आरो थानसालिफोरावल' नङा, गोबां सुबुंफोरा गाव गावनि आंगोफोरजों गुबुन गुबुन पार्क एबा पिकनिक स्पटफोरावबो सम हगारनायखौ नुनो मोन्दों। हादोरसानि गुबुन गुबुन ओनसोलफोर बायदिनो गुवाहाटी नोगोरमानि बाहेरायावबो फालिदों। बेनि गेजेराव गोसो गोरबोजों रुंसारि जुबिन गार्गखौ मान बावदों। सनापुरनि जुबिन सावनाय जायगायावबो फुंनिफ्रायनो सुबुंफोरनि होंगो दोंगो आरो ज' जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां अरुणोदय बिथांखि मोनफुंग्राफोरनि थाखाय बे समाव सोरखारा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों, जेराव अरुणोदय मावबिथांखि मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। जेराव फैगौ 20 फेब्रुवारि खालाराव मोनगोन बयबो एबा साफ्रोमबो अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफ्रा 8,000 रां मोनगोन। PF दोलोनि सोरखारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? थारैनो उदां लाबोनो थाखाय खामानि मावगोन ना BPF दोलोनि सोरखारा? हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथाङा आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' NDBफोरखौ उदां खालामगोन ना? बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो थादों, जेराव गोबां सुबुंफोरानो बिथांखौ उदां आखायाव थामहिनबा उदां अख्राङाव लाबोनो थाखाय दाबि दैखांदों। जेराव ओरैबायदि बाथ्रा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF पार्टिया गोहोआव फैनायनि उनावनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ, बेखौ लानानैनो सावरायजानायखौ नुनो मोन्दों। आसा खालामो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जाहाथे जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव हानायमानि खामानि मावगोन आरो गासै बारग' NDBफ्रा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि सोरखारा जोबथेसालियाव थानांनाय गोबां बारग' NDBफोरखौ केस नांनानै थानाय, जेराव NI केस नांनानै थानाय माखासे सोद्रोमाफोरखौ उदां लाबोनो हादों आरो नखर आरो समाजाव गोरोबलायनानै थाफैनो खाबु होदों। नाथाय बेनि अनगायै गोबांथार माखासेफ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दं, जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे बारग' NDBफ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। बेनिखायनो जाहाथे बिथांमोनखौ उदां खालामनायाव BTC गोदान सोरखार खुंथाया थाबैनो आखायाव लायो। दुखुनांथाव बाथ्रा दि जों बयबो मिथिगौ NDBनि गायसनगिरि NDBनि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं। दिनैनि समाव जों बयबो गारां दैखांनांगोन। सोरखारनि हेंथायै जों गोख्रों रावजों उदां खालामनांगौनि थाखाय खौसेयै आगान सुरनांगोन। मानोना गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव, हारिनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु मोननांगौ आरो बिथांबादि सुबुंखौ जोंनि हारिनि गेजेराव उदां जानानै थानांगौ एबा उदां जानो थाखाय जों बयबो नाजानांगोन। सोर बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैजानो लुबैयो एबा हास्थायो? कमेन्टनि गेजेरजों बुंहर लं लिभ रन्जन दैमारि। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बारग' NDBफोरनि गोख्रों नाजानायाव थांनाय माखासे बोसोर सिगाङाव बिथां डिआर नाब्लानि बेल हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। बेनि उनाव 2025 जोबनाय समहालागै रन्जन दैमारिनि मोनसे बेल हियारिंआ जानो गोनांमोन, नाथाय बेनि अनगायै दासिम जेबो खौराङानो गैया। जेराव जानो गोनां बेल हियारिंआ बारा गोबाव सम गैलिया होननानै बुंनांगोन, जेराव 2025 मायथाइयानो जोबसिगोन। आसा खालामो बे बोसोर जोबनायसिमाव थाबैनो गेदेमा रन्जन दैमारिनि मोजां खौरां फैगोन, जाहाथे बिथांनि बेल हियारिंआ जागोन आरो बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायो आरो बिथांजों लोगोसे जाखिनि बारग' NDBफोरा दासिमबो जोबथेसालियाव दं बिथांमोनाबो जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो। थांनाय 2020 मायथाइनि 21 जानुवारि खालाराव बर'नि थामथि गोरोबथा, जाय गोरोबथाया एबसु XNDB UBPO भारत सोरखार आरो आसाम सोरखार जथायै BTR गोरोबथाया जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथायाव एबसुनि दैदेनगिरि UBPOनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो गावनि बेसेन गोसा सागानखौ होदोंमोन। गोबां समफोरावनो सोंथि नुजादोंमोन दि BTRनि सागानगिरि जानानै मोनसे एकर्डनि बेसेन गोसा सागानगिरि जानानै बोरै जोबथेसालियाव थानो मोनखो? दिनैनि दिनाव मोनसेबो एकर्ड गैया दि जायफोरा सागान खालामदों बिथांमोना बेबादि आथिखालाव जोबथेसालियाव थानांनाय।
बेराफारसेथिं बिटिआर दफानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमाफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि दफाबो दंमोन बिटिआर एकर्डआव। नाथाय माखासे बारग' एनडिबिफोराल' प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव उदां जानो हादोंमोन। बेनि अनगायै माखासे बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। 2025नि बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव बिटिसिआव हाग्रामा महिलारिया सोरखारखौ दायो। दा बे समाव गेदेमा रन्जन दैमारिखौ बिटिसिआव सोरखाराव फैनाय मानगोनां हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथाय समाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। दिनैनि समाव सोरखारनि फारसे सोर खुगा बेखेवगोन? गेदेमा रन्जन दैमारिनि उदां खालामनांगौनि उदां जानांगौनि थाखाय थारैनो जों गेदेमा बिथांखौ उदां खालामनो थाखाय खौसेयै ओंखारबोनांगोन। खुंथाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनांगोन, गारां दिखांनांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसिआव 5 बोसोर सोरखाराव खुंथाय गैयै समाव हाग्रामा महिलारिया जों सोरखाराव फैयोब्लानो रन्जन दैमारिखौ उदां खालामगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राखौ गोबाङानो गोसोआव दं। नाथाय सोरखाराव फैनायनि उनाव बिथां गेदेमा हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारिनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। आसा खालामो बे बोसोरनि जोबनाय समाव थाबैनो जेलनिफ्राय उदां जानो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।